गोजोन मोनाबिलिनि बर' रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो गाहामै दङ। नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांनो गुरै खावलायबाय। बिदिब्ला फैदो लोगोफोर दिनैनि गाहाय रादाबाव। गिबि रादाबाव दङ आयेन बेरेखा हा दखल खालामग्राफोरनि हेंथायै आसाम सरकार आरो खुंथाया गोख्रों जादों। नगाव आरो सनितपुर जिल्लायाव मोन 15 सर ओनसोलाव इलिगेल लेन्ड इनक्रोचार्सफोरनि हेंथायै इभिक्सन खालामनो नागिरदों। गासै आसामावनो आयेन बेरेखा सरकारि हा दखल खालामनायखौ होबथानो आरो होस्रांनो सरकारा थियारि जादों। आयेन बेरेखा हा दखल खालामनाया बे समाव बांगासिनो दं। बेनिखायनो सरकारा होस्रांनो थियारि जाबाय। गणतान्त्रिक सुरक्षा मंच जनाय आरो सिसि सिलाफोथार जिल्ला कमिटिया समायखिरा लाबाय। गणतान्त्रिक सुरक्षा मंच जनाय आरो सिसि सिलाफोथार जिल्ला कमिटि जिएनएसएमनि गोजाम मावफुं आफादा दिनै सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव थानाय जिएनएसएमनि गाहाय मावखुलियाव जथुमदों। जिएनएसएमनि लोगो आफादगिरि सुशील बसुमतारीनि आफाद सामलायनायाव जथुमनाय मेलनि थांखिखौ बेखेवनानै होयो जिएनएसएमनि गाहाय नेहाथारि तुलन सनवालआ। बे जथुमनायनि गेजेरजोंनो गोदानै बिबान मोननाय गणतान्त्रिक सुरक्षा मंच जनाय आरो सिसि सिलाफोथार जिल्ला कमिटिनि बिबानगिरिफोरखौ समायखिरा लाहैयो सुशील बसुमतारीया। राजखान्थिनि फोथारावल' मुखुब जायालासे सुबुंनि गोनांथार जिउ सोलेर फोथांग्रा माइ आबाद हानायावबो नांथाबदों रायजोनि दैथायजानाय राजखान्थि थान्दैफोरा। आबाद फोथाराव माइ हादों एमसिएलए इएम सिएम एमएलए बिथांमोनहा। बाक्सा जिल्लानि तामुलपुर बानगुरि गामियाव फोथारनि माइ आबादखौ हानायाव मुखुब जादों बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर', एमसिएलए पबित्र कुमार बर', एमसिएलए हेमन्त कुमार रापा आरो बारग' एमएलए सन्दीप बसुमतारी। गोदानै उफ्रा बिसायख'थियाव देरहासार जानाय एमएलए जलेन दैमारी आरो गामिनि रायजो राजाफ्रा जथायैनो लोब लोब माइ हादों। आबादानो सुबुंनि थांना थानायनि गुदि। गेदेमा बिथांमोननि खामानि मावनाया थारैनो दाजाबथाय नोजोरै बाख्नायथाव थुलुंगाथाव होनना बुंनो हायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव 4 नभेम्बर मैया हरनिफ्राय जागायबाय आसाम सिङारि जिल्ला जुनियर्स जोलुर चेम्पियनशिपआ। भेरगाव जिल्ला गेलेमु आफाद आरो डिमाकुसि एबसु डिमाकुसि गेलेमु आफादनि जथाय बानजायनायाव खुंनाय 57थि रुंसारि सन्तोष लहकर गोसोखां इन्टार डिस्ट्रिक्ट जुनियर जोलुर चेम्पियनशिपखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि हारिमु गेलेमु आरो लाइमोन जौगा बिफाननि एम दावबायसा बर'आ। आसाम फुटबल एसोसिएशननि लेङाइ आफादगिरि थामहिनबा भेरगाव जिल्ला गेलेमु आफादनि गाहाय नेहाथारि लकिराम बर'आ बे चेम्पियनशिपखौ खुंनो मोननानै गोजोननाय फोरमायना आसाम फुटबल एसोसिएशननो साबायखर बावहरो। जागायनाय गिबि गेलेनायाव उदालगुरि जिल्ला एफसि आरो मंगलदै एफसिनि गेजेराव गेलेयो। हरफायाव मोननै गेलेनाय जागोन। मख'जायोदि बेखेवनाय बे हाबाफारियाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङाबो नुजाथियो। दिनै आसामनि गेदेमा सुबुं भुपेन हाजरिकानि रुंसारि सान। भारत रत्न डक्टर भुपेन हाजरिकानि दिनै थैनाय सान फालिदों। डक्टर भुपेन हाजरिका समाधि क्षेत्र जालुकबारियाव सानसेनि मेहेरगोनां हारिमुवारि हाबाफारिजों गेदेमा सुबुंनि थैनाय सानखौ फालियो। हाबाफारियाव आसाम बिधान सभानि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारीया बाहागो लायो। दिनै बिथांनि रुंसारि सानाव रायजोनि गासै गेदेमा दैदेनगिरि रायजो खुंगिरि मन्त्रि एमएलए बिथांमोना सिबिनाय मान बावनाय खुलुमनाय हरदों। चिरां जिल्ला बिजनी फानबारि कालि मन्दिराव 7 साननि हाबाफारिजों सोरांनि फोरबो देवालिखौ खुंदों। हादोर नाङैनो मैयानिफ्राय सोरांनि फोरबो देवालि फोरबोखौ गोबां रोखोमै फालिनाय जायो। आसाम रायजोनि खना खनला देवालि फोरबो फालिनायजों लोगोसे बिटिसिनि चिरां जिल्ला बिजनी फानबारियावबो सोरांनि फोरबो कालि फुजा खुंदों। बे बोसोरनि कालि फुजाखौ फानबारि फुजा कमिटिया 7 साननि हाबाफारिजों फैगौ 10 नभेम्बर खालारसिम बानजायदों। सोरखारा कभिड-19नि थासारिखौ नोजोर बोनानै नेमखान्थि फोसावना होनाय लेखा कभिड-19नि नेमखान्थि मानिनानै बे बारनि कालि फुजाखौ फानबारि कालि फुजा कमिटिया 7 साननि थाखाय बानजायदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिमा कालि मन्दिराव दर्शन खालामदों। दिनै फुंबिलि समाव रायजोनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि बिसि रिंकी पुयान शर्मा आरो फिसाजो सुकन्याखौ लाफानानै गान्धीबारि पाब्लिक कालि मन्दिराव गोजोन आरो गोग्गो सावस्रिनि थाखाय आर'ज गाबो। लोगोसे गिबि मन्त्रि बिथाङा रायजोनि गासैबो सुबुंनि थाखाय गाहाम हामलायनाय हरो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ लाइक कमेन्ट खालाम आरो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालाम आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गोजोन्थों।